Hi, गासिखौ खुलुमबाय आं प्रशान and नोंथांमोना नायबाय थादों दा Bodo Talks. So सुबुं माहारिनि मोनसे नेचार दङ सुबुं माहारिनि मोनसे ओरैबायदि आखुथाय दङ जायखौ जों गारनो हायाखै दिनैसिम आरो जाउनाव जों गोबां प्रब्लेम्सआव गोबां दुखुजों जों फेस खालामनो गोनां जायो. So प्रब्लेमा जाहैबाय जोङो जोंनियाव गैयै जिरादफोरखौ नागिरनानै जों दुखु खालामो. जोंनियाव जि जिराद दं जा एसे एनै दं जों बेयाव माब्लाबा गोजोन गैया. So बेखौ लानानै आं दिनै सावरायनो फैबाय. So सासे मानसि दंमोन गामियारि मानसि हा हु दोङो and मोसौ मोसा दोङो मोसा नङा मोसौ दोङो and आबाद मावनानै जायो and थोजासे गैयाब्लाबो सोलियो आरो and सानफ्रोमबो बियो सानो आहा न'आव गोबां प्रब्लेम्स दोङो न'खराव गथ' गथायनि नांगौखिनिखौ होनो हाया. So बियो सानसेखालि सासे भिखारिखौ नुबाय आरो जाय बिबायनानै जाग्रा बिबायारिखौ नुबाय and बिबायारिखौ नुनानै बियो गोसोनि मुड जा डाउनमोन बिनि मुडा जे आंनियाव उमुक गैया कमप्लेन्सफोर दंमोन. So बे मुडा इनि एसे चेन्ज जायो आरो इ सानो आरो ओमफ्राय इसोरखौ साबायखर बावो बियो थेंक इउ होयो गडखौ इसोरखौ जे इसोर आंहा जि नांगौ बेखिना गैया थिग आं गथ'फोरनो नांगौखिनाखौ होनो हायाखै थिग खिन्थु आंहा अन्तत' आंहा न' गंसे दोङो आंहा गथ' गथाय दोङो and आं सानसेयाव बोथिथामखौ आं जानो हायो संख्रिजोंब्लाबो दै सोमनानैब्लाबो आं बोथिथामखौ जानो हायो. So बियो बेखिनिखौ साननानै गोसोआव गोजोननाय मोनो आरो बै भिखारिखौ नुनानै and बियो इसोरखौ थेंक इउ होयो साबायखर बावो and भिखारिया जेब्ला भिखा बियो then बियो गावनि खाथिजों सासे फाग्लाखौ थाबायलांनाय नुयो जायहा गाननाय जोमनाय हि गैया जि गैया जिला जिथा माने मा होनगोन बेखौ बिनि सायबो भिखारिनि सायबो आरो फाग्ला खासेया आरो माने नंथ्राद्राय आरो जिला जिथा हि and बिखौ नुनानै सासे भिखारिया माने बिबायारिया गोजोनो आरो माने गोसोआव गोजोननाय फैयो आं बिबायारि थिग आं बिबायनानै जादों थिग नाथाय आंखौ इसोरा फाग्ला बनायाखै आं साननो हायो आं अन्तत' मोनसे भिखारियावबो आं माने बेखम जिला जिथा हि गाननाङाखै and न'आव थाङो न'आव थायो जेनिबो मोनसे थिरांथा गैयै जिउ आंनिया नङा बेबायदि होननानै सासे भिखारियाबो इसोरखौ थेंक इउ होयो. and फाग्लाया साडेनलि बियो गावनि खाथिथिं मोनसे एम्बुलेन्स थांनाय नुयो आरो then बियो रियेलाइज खालामो आं फाग्ला थिग आंनि खर'आ हामा थिग बाट इसोरा आंखौ बेमारि खालामाखै. So बिबो गडखौ इसोरखौ थेंक इउ होयो आरो and जाय बेमारिखौ हस्पिटालसिम लांदोंमोन एम्बुलेन्सजों साडेनलि बिनि खाथिथिं हस्पिटाल मोननाय लोगो लोगो आरो हस्पिटाल मोनहैखांनायनि उनाव बिनि खाथिजों डेड बडिखौ सानैसो मानसिया नारबुयो आरो and बिखौ नुनानै इसोरखौ थेंक इउ होयो आरो इसोर साबायखर आं बेमारि थिग नाथाय आं दाबो गोथाङै दङ आं दाबो थैयाखै. and फाइनेलि बे गोथैया जायखौ बेलेगा गुबुना लाना लाबोदों बे रावखौबो थेंक इउ होनो हाया बेहा जिउ गैला and मानोना बिनियाव जिउ गैला बेखायनो बे रावखौबो थेंक इउ होनो हाया. and दा प्रब्लेमा जाहैबाय जोंनियाव जों ओरैबायदि सानफ्रोमबो कमप्लेन्स खालामो जोंहा गाननाय जोमनाय गैया जोंहा न' गैया जोंहा गारि गैया मोजां मोनसे सेलफोन्स गैयाना जों ओरैबायदि सानफ्रोमबो कमप्लेन्स खालामो जों माब्लाबो थेंक इउ होनो हानाय मुडआव जों थाया. स' सानना नाय थेंक इउखौ बे मानसिसो होनो हायाखै जायहा जिउ गैया. सासे बेमारियाबो गडखौ थेंक इउ होनो हायो सासे फाग्लायाबो जुदि गडखौ थेंक इउ होनो हायो सासे बिबायारिबो गडखौ थेंक इउ होनो हायो. थेंक इउ होनो हायाखै गडखौ साबायखर बावनो हायाखै गडखौ बे मानसियासो जायहा जिउ गैला. स' सानना नायदो दा नोंहा जिउ दोङो ना गैया जुदि नोंहा जिउ दोङोब्ला गडखौ साबायखर बावनो गोबावखौ दा खालाम मानो होनब्ला जोङो थांनानै दोङो बेनो बहुद गिदिर खोथा नङा होमबा जाय जों गोथै नङा जों मावनो हायो दांनो हायो जों मेगनजों नुना मोन्दों खोमाजों खोनानो हायो जों खुगाजों सालायजों टेस्ट खालामनो हायो गोदै गोखा. स' जोंनि सेबां आरो लाकि गैया. स' जों मोजां खामानि माव राइट खामानि माव and अरायसम गडखौ थेंक इउ होबाय था. स' जोंनियाव गोबां लामा दोङो जोङो खुस थानो थाखाय नाथाय जोंनि मेगना बेफोरखौ नुवा. स' सानफ्रोमबो हेपि था
गाव खुसि थानानै गुबुनखौबो एसे खुसि थाहो स' बे जोंनि साननाय बे जोंनि मटिभ जानांगौ स' जिन्दगिया मा दानि दिनाव दिनैनि समाव 60-80 बोसोर थांना थानायानो बहुत गिदिर खोथा जों माब्ला मा जायो मानसिनि जिउआ जेबो थिरांथा गैयै जाहैबाय मानसिनि जिउआ एन्ड जुदि नोंथाङा दाबो जुदि साननानै दों गोसोआव आंहा बहुत प्रब्लेम्स दङ आंहा फ्रिडम गैया जुदि बिदि सानदोंबा आं मोनथाम जायगा थांनो होगोन नोंथांमोनखौ बे मोनथाम जायगायाव थांनानै फै देन नों बहुत मोजां फिल खालामगोन आरो गोसोखौ फार्स्ट जायगा हस्पिटाल सेकेन्ड जेल एन्ड लास्ट थार्ड नाम्बारा जादों गोथैसालि जेराव गोथैखौ सावो स' जेब्ला नों हस्पिटालाव थांगोन अब्ला नों बेखौ मिथिगोन दि मानसिनि सोलेर मानसिनि देहाया एसेबां मोनसे महत्व दङ एसेबां मोनसे पावार दङ जों मोनसे पार्ट हामा जाबानो जों हस्पिटालाव गैला थांनांगौ जायो मोनसे पार्ट गैयाबानो जोंहा प्रब्लेम्स गैला फैगोन होमबा जोंनियाव जुदि जोंनियाव पार्ट जेबो हामा गैयाब्ला जों जुदि जेबो बेराम आजार जायाखैबा जों एसेबां लाकि आरो सोर दङ एन्ड नेक्स्ट जेलाव नोंथाङा जेब्ला जेलाव थांगोन जायाव केदिफोरखौ दोनो जायफ्रा दायनिगिरि बिसोरखौ जोबनानै दोनो बे जायगायाव थांगोन अब्ला नों गावनि जिउनि फ्रिडमखौ गाव मोनगोन नों दि बेसेबां फ्रिडम नों जा खालामनो इसा बेखौनो खालामनो हायो जेराव थांनो खुसि थांनो हायो जि जानो खुसि जानो हायो नंगौ नङा जाय लोगो हमनो इसा बेखौ लोगो हमनो हायो स' सासे जेलाव थाग्रा मानसि नाथाय बेफोरबायदि जोंनि बायदि फ्रिडम गैया एन्ड जों माब्लाबो साननानै मोना जों दि एसेबां फ्रिडम जों मा खालामनो हायो एन्ड 3 नम्बर जाबाय गोथैसालियाव थांनाय लोगो लोगो जों हमना मोनोदि जिउआ मा जिराद जिउआ मा बुस्थु दिनै दं गाबोन गैया जुदि खनसे थैनांगौबा आरो जेबो गैला नोंहा स' जि खैदिन थांना थागोन बे अराय सम हेपि था गाव खुसि था गुबुनखौ खुसि था बेनो नंगौ नङा मानो होनब्ला जिउआ पार्मानेन्ट नङा जों जा सानैसो थागोन गासैजोंबो अनज्लायनानै थागोन हेपि थागोन स' माब्लाबो बेखौ दा सान गोसोआव जे नों दुखु फैयो जिखौ सानोब्ला नों दुखु फैयो जिखौ मोननो लुगैब्ला नोंनि गोसोआव दुखु फैयो बेखौ नायनो थांनो दरकार गैया नायनो थांनो गोनांथि गैया एन्ड जि जिरादा नोंनियाव दं बेजों अराय हेपि था बेनो थोजासे जास्ट नोङो नोंनि नाजारिया साननायनि जा नोंनि गोहो बेखौ सोलाय अब्ला नों अराय सम हेपि थानो हागोन स' दिनैनि भिडिअ'आ बेसेबांसै एन्ड आसा खालामो नोंथांमोना अराय सम खुसि थागोन इसोरखौ थेंक इउ होबाय थागोन मानो होनब्ला जों गोथाङै दङ जाय गोथै बिसोर थैनो इसोरखौ साबायखर बावनो हाया स' अराय सम हेपियाव था खुसियाव था एन्ड आं फिन बिदिनो फैफिनगोन दिनैनि भिडिअ'खौ आं बेसेबां दोनथ'बाय गासिखौबो खुलुमबाय थेंक इउ